Hello Ma Jaga lwgwfwr, welcome back to my video. To dinini video जेबो gameplay नि बागै नङा. दिनैनि video मोनसे topic नि बागै नोंथांमोना नुबाय थाखादौ जानांगौ फेसबुकआव PUBG Free Fire controversy जालायगासिनो. तो थिगानो सोलिगासिनो. जायबा Free Fire मोजां मोनो बिसोरखौ जावदोंमोन मेहेरबायखौ आरो जावदोंमन Free Fire प्लेयार सोरबा बिसोरनि लोगोदां मिथिला. तो सोलिगासिनो जाय जावदो बिसोरखौ नायना मिनिगासिनोमोन फाल्तु. तो दिनै फुङाव मोनसे भिडिअ नुबाय आं सुबुंसा बसुमतारी सुबुंसा डाइरेक्ट नोंखौ मेनसन खालामदों. नोंहा मालायनि बिमा बिफाखौ मेनसन खालामना मिथिबाय. नोंनि भिडिअ बहुत भुल जादों, बहुत भुल. मिडल फिंगार दिखायनाय बहुत गाज्रि स्लें वर्ड बाहायदों नों. तो नों जाव PUBGखौ जाव, PUBG कार्टुन, PUBG माइबाटुन जावनांगौमोन. तो नोंहा मालायनि बिमा बिफाखौ बुंनो जेबो राइट गैया ना मिथिबाय. जाम्बा लरग मोसौ जाला. मेलेम गैया नोंनाव मेलेम. PUBG Free Fire Season 2 नि प्लेयार मोन आंबो मिथिबाय. किन्तु Free Fire आव जमियासै मिथिबाय. जावनो हायो बहुत किन्तु बुंनाय बाथ्रा थायो मिथिबाय. बहुत फ्रेन्ड्स दं आंनि Free Fire प्लेयार लाभार्स. सुबुंसा बसुमतारी डाइरेक्ट बुंखादों आं नोंखौ आरो खनसेबाव भिडिअखौ डिलाइट खालाम. नोंहा मालायनि बिमा बिफाखौ मेनसन खालामनो जेबो राइट गैया. नोंहा नोंहा बिमा बिफा गैया नामालै मोसौ साला. आरो उनथिं थानाय सासे लरगग बिदिनो सुबुंसाजों उनथिं थानाय लरगग पापा बेनि केरेक्टारखौ नायदोना साला जावबा किन्तु बया मोजां जावजागोन दे नोंसोरो किन्तु मिथिबायना. तो बेफोरखौ बाद होदो सुबुंसा बसुमतारी खनसे बुंबावदो नों भिडिअ डिलीट खालाम. नोंहा जेबो राइट गैया बेफोरखौ बिमा बिफानि बाथ्रा बुंनो. तो बे आरो खनसे बुंबावदो सुबुंसा बसुमतारी नों भिडिअखौ डिलीट खालामनांगोन. ओमफ्राय मेहेर भाइनिसिम मोनसे रिक्वेस्ट आंनि. मेहेर भाइ प्लिज गोसोआव जेबो जावनायनि बाथ्रा लाबोनांला. Free Fire प्लेयारफोरखौबो बुंबावदो जेबो जावनायनि बाथ्रा लाबोनांला. जाय जिखौ मोजां मोनदो गेलेदो. तो बेखिनियानो. तो हल्ला हुल्ला खालामनांला. Stay tuned guys.